কিন্তু বিকিখিনি নাখাও হেতু মনত থবা ঠিক আছে বাঙালি পুলিশ গলাদি অত্যাচার করে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्ट्स आरो भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों गिबिसिनथार खौराङावनो नैबे लाइमोन सिख्लानि सायाव जोङो फंनैसो सावरायलायगोन नैथियावहाय सासे राजबंशीनि सायाव जोङो सावरायलायगोन थामथियावहाय आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि सायाव जोङो सावरायलायगोन ब्रैथियावहाय जोङो नैबे जे माखासे हलिडे फोसावनाय बिनि सायाव जों सावरायगोन बाथियावहाय PMAYG न'नि सायाव जों सावरायगोन जोबनायाव दथियावहाय नैबे जाथायनि सायाव जोङो सावरायलायगोन बे समाव गिबिसिनथारावनो जोङो नैबे लाइमोन सिख्लाया मा बाथ्रा बुंदों जोंनि ट्राइबेलनि सायावहाय मा बेखेवदों नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय मोजाङै মই জাস্ট এতিয়া এটা ভিডিঅ' চালোঁ কৈছে যে এটা মানুহে কৈ আছে যে মানে আই ডোন্ট নো কোন হয় মই নাজানো জাস্ট এটা ভিডিঅ' ক্লিপ চাইছিলোঁ জাস্ট কৈ আছে যে আমাৰ যোনটো অসমত ট্ৰাইবেল কিটা নিবিচাৰে যে আমি ট্ৰাইবেল হোৱা ছটা ট্ৰাইবৰ ছটা যোন কমিউনিটি কিটা ডিমাণ্ড কৰি আছে ST হেতে মানে হেতক নিদিবলৈ খোজে আৰু তেখেতে কৈছে যে বিম্বৰ দেউৰীয়ে কৈখিনি সামথিং মৰি গ'ল কিবা এনেকৈ কৈছে যে এইটো অসমটো ট্ৰাইবেল ষ্টেট বনাম বুলিখিনি কৈখিনি মৰি গ'ল বা কিবা কৰিলে সেইটো কৈখিনি কৈছে কিন্তু যোনটো ট্ৰাইবেল হয় হেতে বিচাৰিছে যে যোনটো দেউৰী যোনটো মানে যোনটো ট্ৰাইবেল হয় মানে অসমৰ ট্ৰাইবেল কিটা বিচাৰিছে যে মানে বেলেগ মানে সেইটো নুখোজে তো মানে হেতে কি ভাবিখিনি সেইটো কৰিছে মই এটা কথা কম ঠিক আছে বিম্বৰ দেউৰীয়ে কোৱা নাছিলে যে যোনটো ৰিয়েল ট্ৰাইবেলৰ কাৰণে মৰি গৈছিলে বা সেনেকৈ কৰিখিনি আজি আমি যে যোনটো তাৰ কাৰণে পাইছোঁ বা সুবিধা যি হ'লক আমি এটা ট্ৰাইবেল হয় যোনটো জংঘলত থকা বা কিবা কৰা আমি সেইটোৰ পৰা বিলং কৰোঁ ঠিক আছে বিম্বৰ দেউৰীয়ে সেইটো মানে এডপ্ট কৰিখিনি ট্ৰাইবেল হোৱা ষ্টেট বনাবলৈ কৰা নাছিলে বিম্বৰ দেউৰীয়ে কৈছে যে এইটো ট্ৰাইবেল ষ্টেট বনাম ৰিয়েল ট্ৰাইবেলৰ পৰা নট এডপ্ট কৰিখিনি যোনে ডিমাণ্ড কৰিখিনি ট্ৰাইবেল বনিব খুজিছে হেতক লৈখিনি ট্ৰাইবেল ষ্টেট বনাম বুলিখিনি কোৱা নাছিলে আজি আমি ট্ৰাইবেল হৈও আমাৰ একো ফেচিলিটিছ নাই চিৰিয়াছলি কৈছোঁ অসমত আমাৰ কিবা ভেকেঞ্চি আহে 500 বা 1000 পোষ্টত আমাৰ 20 15 2 1 সেনেকৈ পোষ্ট আহে সেইটো কি ৰাইট হয় আৰু কি আমাৰ বাচি যাব সবকে ট্ৰাইবেল ST দি দিয়া পিছত মেইন ট্ৰাইবেল মানে কি হয় সেইটো বুজি লওক আননেচেচাৰী ডিমাণ্ড কৰিখিনি সেইবোৰ কৰিখিনি লাভ নাই ঠিক আছে ইমানে ট্ৰাইবেল হ'ব মন গৈছে ন জংঘলত থাকিব লাগিব গম পাইছা টাউনত থাকিখিনি ডিমাণ্ড কৰিখিনি ন সেইটো কৰিলে ST বনি নাযাবা তোমালোকে লাগিলে নিজৰ আইডেন্টিটি বচাব কাৰণে মৰি যাম লাগিলে কিন্তু নিজৰ আইডেন্টিটি নিবিকো আকৌ সেইটো মনত থবা লাগিলে মৰি যাও কাটিখিনিও মৰি যাম লাগিলে মাৰপিট হৈ যাওক যিয়ে হৈ যাওক নিজৰ আইডেন্টিটি বচামে সেইটো মনত থব নিজৰ আইডেন্টিটি আমি বিকি খোৱা মানুহ নহয় আৰু বুট হৈ গ'ল নিজৰ আইডেন্টিটি লগে কাৰিব লৈছে সেইটো বুট মানে এটা বুট ডাঙৰ কথা হয় আমাৰ কাৰণে ঠিক আছে সেইটো মনত থব যোনে আহিব মু উঠাইখিনি খুজিব সেইটো দিয়া বস্তু নেকি মানে ট্ৰাইবেল মানে বেলেগ বস্তু হয় তোমালোকে নুবুজিবা তোমালোকে ট্ৰাইবেল নহয় ন তোমালোকৰ ইমোশন তুমি আমাৰ ইমোশন তোমালোকে নুবুজিবা ঠিক আছে যোনে ট্ৰাইবেল হয় সেইটো ট্ৰাইবেলৰ ইমোশন বুজিব সো আননেচেচাৰী এইবোৰ ড্ৰামা কৰিও লাভ নাই লাগিলে মৰি যাম নিজৰ আইডেন্টিটি বচাবৰ কাৰণে কিন্তু বিকিখিনি নাখাও সেইটো মনত থবা ঠিক আছে লাগিলে যি হলেও কৰিম সেইটো মনত থবা ট্ৰাইবেল হয়বে কাটি মাৰিখিনি খাই দিব পাৰো जोंनि बर' हारिया बुजिबाय दा गुबुन ट्राइबेल्सफ्रा माबायदि बुजिनो गोरों जोंनि बर' हारिनि ट्राइबेल्सफ्रा माबायदि बुजियो
दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय माखासे ट्राइबेल्सफ्रा ट्राइबेल्स होननानै बुङोब्ला माखौ बुङो बेखौनो मोनथिबावा। जोङो हायावहाय थानानैहाय मावनानै जादों, जोङो रंजादों बाजादों, नाथाय बे हाखौहाय दे सोरबायदि मानसिया सेनो नागिरगासिनो दङ बेखौ हयथ' माखासे मानसिफ्रा बुजिया। नाथाय जोंनि सुथुरा जोंनि दरखंआवनो दङ बेखौबो माखासे मानसिफ्रा मोनथिया। एकमात्र सरखारनि फैनाय स्किमफोरखौहाय मोनब्लानो खुसि जायो। नाथाय आं बिनि सायावनो बेखौ बुंनो सानदों रायजोफोर, जों ट्राइबेला साफ्रोमबो गसंथानाया मोजां। ट्राइबेला ट्राइबेल महरै अरायबो जोङो गावनि हाखौ रैखा खालामनानै लानाया मोजां। एसटि होननाय सोदोबा ओरैनो होदलाबायजाग्रा बुस्थु नङा। दा जोंखौ ट्राइबेल्सखौहाय एसटि होनानै गालांखानाय। जोंनि ट्राइबेलनि एसटियावहाय मा दङ बेखौहाय नन ट्राइबेलफ्रा मोनथिगौ। दा बेनिखायनो जोंनि एसटिखौहाय बिसोरो बाहाग रानफिननो थाखाय, सेनानै लानो थाखाय दिनैहाय जुजिबाय थानाय जों नुनो मोनदों। नाथाय ओरैनो सा साज्रां दा बुजियो रायजोफोर, ओरैनो नंथारै बाथारै कमेन्टखौबो गाज्रि गोसो लानानैहाय कमेन्ट दाहो। मिथिबायना? बुजियाब्ला नायनानै था आरो नायनो गोसो गैयाब्ला ओरैनो दोन। नोंसोरखौ रावखौबो नायनो होननानैहाय खावलायाखै आङो। जायफ्रा बुजिनो गोरों बिसोरो नायनानै मिथिखागौ दे मा पइन्टनि बाथ्रा बुंदों। आङो मावनो हायाब्लाबो आङो सापर्ट खालामो। आं ट्राइबेलखौ, जोंनि बर'खौहाय खहा जाजानो लुबैया। आं बेखौ अरायबो बुंलांबाय थागोन आरो सुबिदा मोनोब्ला आं मावगोनबो खामानिखौहाय। बे समावहाय रायजोफोर, जोङो फैदो सासे राजबंशीया मा बुंदों नोंथांमोना खोनासं। এগুলা কি মানা যায়? আজি নিজের ভূমির, নিজের জাগাত, রাজবংশীগুলার জাগাত আজি বহিরাগত কলকাতিয়া বাঙালি পুলিশগুলা আজি অত্যাচার করে, টর্চার করে আজি ভিন্ন অফিস আদালতত রাজবংশীগুলার উপরত বহিরাগত মানসিগুলা অত্যাচার করে নির্যাতন চালায়। এগুলা মানা যায়? बिथांनि रावखौ खोनासङोब्ला जोङो ओरैबायदि गोसोआवहाय दुखु मोनो। जों बर' हारिखौहाय बिसोरो जोंनि बर' हारिखौ बेंग्रा गैयै बायदि नुनानै बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दै नोंथांमोनासो मा बुजिदों, नाथाय आंनि नोजोरावहाय बे मानसिया जोंखौहाय बेंग्रा गैया, बिमा बिफा गैया बायदि बासन बाहायनाय जोङो नुनो मोनदों। दा बे बाथ्राखौ मानो बुंजाखो जोङो? जोंनि बर'निनो सासे लिडारा माखासे खुगा बेखेवनायनि थाखायनो जों बेफोरबायदि बुंजानाय जोङो नुनो मोनदों। ट्राइबेलनि सोदोब, एसटिनि सोदोब आरो हानि सोदोब, बेफोर सोदोबा 5 बोसोरावहाय फंसेबो रायखांजायाखैमोन, दाबो रायखांजानाय नङामोन। नाथाय सासे बर'निनो लिडारा बिसोरनोहाय होनायनि राजि जानायनि सायावनो दिनै खुद्रिसारनाय जों नुनो मोनदों। नङाब्ला जों बेबायदि दावराव दावसि खुद्रिसारनायबो नुनाय नङामोन। बेखौहाय प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय प्रमद बर'आ खामानि मावगौमोन, नाथाय हाग्रामायाथ' मावनो रोङा, बियो हाया। मानोना बियो इलेक्शननि मेनिफेस्ट'आवनो बेबायदि लिरनानै होबोखादों, बेनिखायनो बियो हाया। आरो भटखौबो बिसोरनिफ्रायनो लानानै देरहाखादों, बेखायनो बियो जेबो बुंनो हाया रायजोफोर। बेखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाया गसंथानाया मोजां। सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल जों सोदोब गैया, बेयावहाय थैनाय थांनायनि खोथा दङ बर' हारिया, बेखौसो जों साननांगोन। बे समाव फैदो दिपेन बर' सार। दिपेन बर' सारनि नैबे नटिस फोसावनाय नटिफिकेशन फर्मआ बियो गोदान, नाथाय बाथ्राया गोदान नङा। बे दिपेन बर' सारा बे नटिफिकेशन फर्मखौहाय सिगां फोसावाखै, दा गोदान फोसावदों। नाथाय जे बेयावहाय लिरनाय दङ बेयो गोजामानोखा। आरो बिथाङा सिगांबो बुंखादों जे जुदि बिटिआर एकर्डखौहाय आखरे आखरे मावफुंजोबा अब्ला सोमावसारनाय जागोन, बे रोखा बुंखानायखा। दा बेखौहाय जोङो नुनो मोनदों भारत सरकार आरो आसाम सरकार बर' हारिखौहाय गाज्रि नोजोरजों नायदों। बुंनाय मथे, खोथा होनाय मथे खामानिखौ मावाखै। बेनिखायनो दासिमबो जोंनि बर'नि माखासे दावहारुफ्रा जेलाव दङ। दा बेफोरखौहाय मावफुंजोबोब्लासो जोंनि बर' हारिनि जेलाव थानायफ्राबो रेहाय मोनगोन आरो केस जानानै थानायफ्राबो बारग'नो हागोन, बेखौ जोङो मिथिगौ। नाथाय बेखौ जुदि नेवसिगारोब्ला, बेखौ जुदि
UPPL निसो BPF निसो बेफोरबायदि बाथ्रा बुंलायबाय थायोब्ला अब्ला मोजां जानाय नङा। दा बेफोरखौहाय मावफुङैनि थाखायनो दिनैनि समावहाय जोंनि बर' हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। बेखायनो साफ्रोमबो आं बर' रायजो राजाफोरखौ बुङो, फैबाय थानाय 29 अक्ट' खालार खालि जे दिल्लीयाव सोमावसारनायनि बाथ्रा, जे मोनबा जिल्लायावहाय हज्रिख्रावनायनि बाथ्रा, बेयावहाय साफ्रोमबो बाहागो लानानै हज्रिख्रावफानांगौ, डिमान्ड खालामनांगौ जेन' बे एकर्डफोरखौहाय मावफुंजोबो। बेखौहाय जोङो साफ्रोमबो गोसोआव लानाया मोजां। आं सानो साफ्रोमबो मदद खालामगोन, मानोना बियो BPF-निबो नङा, UPPL-निबो नङा, हारि थैनाय थांनायनिसो बेयावहाय बाथ्रा हाबसननानै दङ। बेनिखायनो हारिखौ रैखा खालामनो थाखाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जानजि खाफ्रानांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर। दानिया फैदो हलिडेनि सायावहाय। आं बे हलिडेनि माखासे नटिफिकेसनखौ मानो लाबोदों मिथिबायना रायजोफोर? बाथ्राया जाहैबाय BPF पार्टिया मोन 16टा डिपार्टमेन्टखौ लाबोफिनबाय होननानै खुसि जानानै, पावार होलांनायखौ खुसि जानानै बिथांमोना रायजो राजानि सिगाङावहाय गोबां दुग्गादों, रंजादोंबो। UPPL पार्टी जेननायखाय बिथांमोना गोबां रंजादों आरो बे BPF पार्टी देरहानाय लोगो लोगो बिसोरो सरकार दानायनि उनावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिनि मोखाङावहाय खुगाजोंहाय पावार होलांनाय, नैबेखौ लानानैसो आङो नैबे नटिफिकेसनखौ लाबोदों। मिथिबायना? पावार बारायनांगौआ पावारा खमायदोंसो, बेखौ जोङो नुनो मोनदों। BTC-आसो नैबे नटिफिकेसनखौहाय फोसावनांगौमोन, बिजिरनांगौआ BTC सरकारनिसोमोन। नाथाय माब्रै DC-निफ्राय फैखो? दा बेखौ नुनानैसो आङो बे नटिफिकेसनखौ लाबोदों। अब्ला पावारा बहा थांखो? सिगांथ' मनिटरिंल'सो खालामनानैहाय सालायदोंमोन। दाथ' हनै DC-आनो गासैखौबो दायथ' लादों आरो मोनबा जिल्लानि DC-आ दिसपुरजोंसो सालायजानो थांगासिनो दङ। फारसेथिं सरकाराबो क्लियार जायाखै दासिमबो। NDA-आव हाबगोन होननानैबो आङो खोनानो मोनदों। बाथ्राया बेसेबां सैथो उनाव नुगोन रायजोफोर। नाथाय NDA-आवहाय UPPL पार्टिया MCLA MP दङ, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दानिया फैदो बाथियावहाय। बाथियाव जाबाय PMAYG-नि न'। PMAYG न'नि सार्भे खालामनाय लोगो लोगो दावराव दावसि सोमजिदों। मानोना BPF-खौ सापर्ट खालामग्रा BPF-नि मावथिफ्रा दावराव दावसि खालामनो सेस्था खालामदों। सोरनोबा न' होनो नागिराखै, सोरनोबा होनो नागिरदों, बेबायदि जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय। नाथाय बियो मोनसे सरकारनि सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय न'। थांनाय जेब्लानाखि UPPL पार्टिनि समावहाय न' मोनदों, बैबो BPF पार्टियावहाय एप्लाइ खालामनाय समनिसोमोन बै न'आ। दानि मोनगोन न'आबो UPPL पार्टिनि समावहाय एप्लाइ खालामखानाय न'खौसो दा मोनगोन। बेखौहाय रावबो इसेबां गरबर खालामनो नाङा, उल्थां फाल्थांबो खालामनो नाङा। एलिजिबल मानसिया मोनखागोन, जायफ्रा मोनथावना एलिजिबलखा बिसोरो मोनखागोन। आरो बे जिअ टेकिं खालामनाय समावहाय जे GPRS खालामदों, नैबे GPRS-खौहाय रावबो थगायनो हाया। मिथिबाय दा रायजोफोर? जुदि ब्रा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनानैहाय अहंखार गोसो लानानै जुदि गाज्रि खामानि मावनो सानदोंब्ला, नोंथांमोना नैबे सावगारियाव नुजानाय जे नैबेयावहाय फोसावनाय नटिफिकेसन, नैबे नटिस फर्मआवहाय नोंथांमोना सेभ खालामनानै ला। आरो जुदि गामियाव माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो नागिरदोंब्ला डाइरेक्ट कल खालामनानै कमप्लेन हो, नङाब्ला खाथिनि नोंथांमोननि DC अफिसाव थांनानै कमप्लेन होहै। बेखौहायबो क्लियारलि लिरना होखानाय जादों। दानिया जोबनायाव आङो नैबेनि सायाव फंनैसो माखासे बाथ्रा सावरायनो सानदों। जों मिथिगौ बाक्सायावहाय गोबां जाथाया जानानै थांबाय साननैसो सिगां ना, मानसिबो थैलायनाय आं मिथिनो मोनदों आरो इन्टारनेटबो बन्द जादोंमोन, दा खुलिफिनबाय होननानैहाय आङो खोनानो मोनदों रायजोफोर। नाथाय माखासे नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो माखासे नायबिजिरनाया सोलिगोन आरो समबो लागोन, बेखौहाय जों क्लियारलि मिथिनो मोनदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानिफ्राय। आरो फारसेथिं माखासे मानसिफ्रा जास्टिसनि सायावहाय बेबायदि दावराव दावसि खालामबाय, #जास्टिस।
बेनि सायावहाय गोबां दावराव दावसि खालामनाय बिथांमोनखौहाय हमनो सरकारा दायित्व लाबाय दा बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों फारसेथिं सिंगापुरनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला SPF सिंगापुर पुलिस फर्स बेयावहाय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों दा बेयाव फोरमायनाय मथेब्ला जुबिन गार्गनि जास्टिस यानिकि थार बिजिरनायखौहाय बिजिरनो थाखाय यानिकि इनभेस्टिगेशन खालामनो थाखाय 3 दान नांगौ होननानै बेयाव लिरनाय दङ आरो बेखौनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा साराबो क्लियारलि फोरमायनानै होखादों दा बिथांमोननिफ्राय सिंगापुरावहाय माखासे टीम थांनायनिबो बाथ्रा बुंदों बेखौ जों खोनादों नायनोसै समा दिन्थिगोन आरो इयुनावहाय नुनो मोनगोन थार बिजिरनाया मा जामारो गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि